Mapuri, Dimapuri, Khasuri, Sonani Maithong, Tanggar Bubai, Bugar Bubai, Ayapa, Abiyabu, Akaki Gunga, Birobi Gunga, Sina Gunga Janane, Sudane, Serga Maito Pata Dine Muntam Pidorau, Jummak yang Gini Alamadane, Paukuli Bimayang Dine, Bar Bar Dine, Purnai Janse, Ayapa, Abiyabu, Bingin Hakane Dine, Jitamsi Dine Dine, Paukuli, Festival Jung Dugase, Dularai Bro, Dine Bibar Batumi, Dine, Afat Janane Dine, Mudeng, dan Tanggadeng, Bukadeng, Sukadeng, Sene, Jeblabo, Joylap, Kalamane Halangan, Bini Takanya Disene, Jeblabo, Joy, Mekona, Lande, Nungsini Online Menegapsi Deng Kuideng, Nungsini Dine, Tunani Jinjijeng, Dine Kanani Denai, Ban Gun Gasibu Dine, Nungsini Dine, Gasibu Adai Budai Kalamane, Nei, Dine, Borok Bima Janane, Akaki Bunga Janane, Wiru Bigum Janane, Dubai Dubai, Dubai Binakane, Nungne Jeblabo, Joylap, Kalamane Halangan, Nungni Online Menegapsi Deng Kuideng, Godo Godai Dine, Raja Maharaja Janane, Nesera Alai Slai, Gumur Langangbai, Oh Hari Dine, Gumur Hari Jeng, Dine Gasibu, Nei Dine, Nungsini Online Mene, Gapjibai, Kujibai, Nungne Dine, Bir Jolau Jolau Jepurko, Kusi Jusi Labanane, Nei Dine Nge, Pernane Lade, Nungsini Jiu Atma Sener, Jeblabo Suki Sanksi Alai Hidup Kalamane Halande, Nungni Online Mene, Gapjibai, Kujibai, Angkaibai, Jeblabo, Joy Jemer Bande, Nei Gamsa Getang Habai, Arone Gangse Habai, Tundi Habai, Dahal Habai, Boroni Nem Nesir Hisabai, Bathau Borani Nersen Hisabai, Nungko Dine Gapjibai, Kujibai, Jeblabo, Joy Lap Kalamane Halande, Tangkarnai, Bukarnai, Joy Joy Moi Moi Kalamane Halande, Nei Dine, Sonani Jinjiniफ्राय Araiko Lade, Biraiko Lade, Nei Dine Gubun Hadoराव, Dine Jobnani Doनजाहैनाय, Ingraj Hariफोरजों आइ आफा आबै आबौ दिनै नेम निथि खालाय दैसि सुवास्ति खालामनानै बर' बिमाखौ दिनै जोबनानै दोननाय गासिबो नोंसोरो दिनै खनमान खालामनानै लादो नोंनि अननाय मोननाय गाबजों नोंसोरनो खनमान खालामदो जै जाथों बर' हारिया जै जाथों बाथौ बोराइया जै जाथों बिमा लोखिया जै जाथों बिमा बिश्वहरि मनसा देबिया जै जाथों शिब शिवलिंगआ जै जाथों दिनै हाग्रा बंग्रा हाजो दैमु साहार फोरबो जोंनि साव साबै साव फोथाया श्रीमती सानमती बिमा गुणश्री बिमा आखाइसि आखान्थिनि बर' बिमा जानानै जेब्लाबो जाफुंहोलांदो आइ आफाखौ गाहाम 진정 가라던 날 몇시나 되니까 그래 아주 그지 정말 다시 같은 아무리 되면 뭐 하냐 뭐는 뭐시네 코나고 파 가라던잖아 또 싫어. 코나고 파도 리트잖아 던 코나고 파 미디어 말해서는 미디어 또 싫어. 위치로는 싫어 신나가자마는 안 하잖아 오늘 그 사람은 빈들은 졌잖아요. 미래대만 빈들은 졌잖아요. 선전적으로만 하나는 빈들잖아요. 저가지고나만 하는 신이잖아요. 산대봉대만은 배우가 섬잖아요. 많은 니네 신봉지에서 왔거든. बिनिफ्राय बारग' होदो बननि खालामनायनिफ्राय बारग' होदो जोबथेसानिफ्राय बारग' होदो राजउलाफाराव जिरायनो होदो दानबोबाय दिमाफोराव दानबोबाय सराफोराव दानबोबाय दिनै बावखुंग्रि हाजोआव नांनानै थानायखौ गोरनो होबाय दं बोसोर फायै फाबो थि जालांगोन बोसोर फायै फा दिनै उदां जाबोगोन बिमा बैसोमुथिनि थाखाय जिउ दान बलिदान होनानै थानाय बिफाफ्रा बाथौआव बोसोरारिनि समायखिरा दिनै बोसोरमानियाव फामु फाखनाव गोग्लैनानै बेसेबा जानानै दं सोर मिथिनो सोर बुजिनो जोंनि मोदै जोंनि खुदै जोंनि दुखु दाहाखौ सोर मिथिनो जों मिथिगाथ' होदों दिनैसिम फिनग्रायावनो दं अमर फुसारिमोना दिनैसिम फिनग्रायावनो दं उदार मादो इसेबां दामदा इसेबां बुबाय सोर मिथिदों सोर बुजिदों सोर सिबिदों बिदा फंबायफोराबो जों बायदि जानो बिमा जानो मोननाय नङा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ जेब्लाबो उदां खालामनानै होदो
제 사실 사는 길 얻어 그분이 신을 분자를 하고 혼난 거 일단 하나 하나는데 칼이나 칼랑랑게 뭐로 하리카 저희 칼랑랑게 암리네 뭐로 비마사나네 그라이든 삼자이든 앙바 버르거는 아시바르거는 부장기네 왜 마우쿵그니 미마사나네 양기네 뭐로 비마사나네 버르거는 아시바르거는 니네 라이저로 가고 니네 샤파 우리나 니네 나와이고 양 뭐로 비마사나니 시랑 나와이거든 저거랑 저거 니네는 사람 묵지 칼람랑가 저야 칼람랑가 뭐로 하리카 뭐로 라이저카 데르하사 사파사 저이사 토살 저이사 토살 저이사 토살 뭐로 하리야 저이사 없는 난건 저희 없는 난건 제밥을 갈라이 점나이 내라이 스르 시강님한테 드네라자로 하나다는 내라이 핀들 간 핀들 점방 핀들 간 너허바이 점 너허바이 좋구나 내 생각에 올라 알아나이 부르니 미중내 것은 뭐다 오늘 제밥을 저희 뭐에 가운데 흘랑들 미니 나가니 드네 너희 드네 사과리 보나이 드네 미선나 드네 모바일 캡나이 문화 날라들 좀 두가우 드네 하나이 가시브 미선나 드네 산하다 눈이 온나이 말이는 갑지바이 부지바이 저희 몸에 사는 거 하이 जय भीमावदान जी जय भीमावदान जी जय भीमावदान जी जय बातेवरायनी जय बातेवरायनी जय बातेवरायनी जय बरोहरिनी जय बरोहरिनी जय चक्र खसारी राजानी जय देवर खसारी राजानी जय गौर खसारी राजानी जय गोपाल खसारी राजानी जय अमर खसारी राजानी जय खम्बा खसारीनी जय शिकना खसारीनी जय मखना खसारीनी जय बीजवालनी जय संजलानी जय बलरामनी जय तुलरामनी जय कसी खसारीनी हमारी शिकानी जय जय बापुरी मानी